हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एमजि बर' इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय थाबाय। दिनै जों गार्डेनाव बेरायफैदों नै नायनोबा, बेंगलरनि गार्डेन। नोंथांमोन नायलांबाय था भिडिअखौ नै। नायलांबाय था लोगोफोर, सानै दं नै जों। खोमसि जादों, लाइटआ बारा नुबाङाखै। नोंथांमोननो सिगाङावबो देखायना होनि नै, नायलां। नुबायना लोगोफोर? बेसेबांनो थ' अबेबा मोजां जायगा थांथ'। बेंगलर मेजेस्टिकआव हरनि टाइम जाबाय लोगोफोर, बारा देखायनो हानाय नंला। बेसिमल' देखायनोसै।